बड'लेण्ड मोनहां-हां सोरबालाय हां-हां आय' सोरबालाय हां-हां शक्ति जाहां-हां बिरगलांहां-हां आय' बिरगलांहां-हां फाइनाली रायजो राजा नोंथांमोन फाइनाली रिजाल्टआ सफैमारबाय। बे रिजाल्टआनो जाहैबाय बिटिआर एबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। दानिया सावरायदिनि बे बिटिआर आव मा थागोन। बिटिआर आव जोंनि बर' लेंगुवेजआ अफिसियेल लेंगुवेज जागोन। लोगोसे माखासे बर'फोरनि गामिफोरखौ बे बिटिआर निफ्राय एरखानानै होनाय जागोन। सेन्ट्रेल इउनिभारसिटि, स्पेसियेल इन्डास्ट्रियेल आरो लोगोसे रेलवे क'च फेक्टरि जागोन होननानै फोरमायदों जोंनि बे बिटिआर आव। गेलेनाय हाबाफारिनि थाखाय SAI बेनि माखासे सेन्टार खुलिगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खुलिगोन, बाक्सायाव खुलिगोन, चिराङाव खुलिगोन। बेबायदिनो दाब दाब जायगायाव गोबां इन्डास्ट्रि आरो लोगोसे कलेज, इउनिभारसिटि, रेलवे क'च बायदिसिना जोंनि बे बिटिआर आव थानाय जागोन। आरो बेहाय हेमन्त बिश्व शर्माया क्लियारलि बुंखादों बे बिटिआर आव अफिसियेल लेंगुवेजआ जागोन बर' लेंगुवेज। बिटिआर माने डाइरेक्ट जों सेन्ट्रेलनिफ्रायसो मोनखासिगोन। जिखिनि सुबिदा मोननो लागा दं बेखौ जों सेन्ट्रेलनिफ्राय मोनखासिगोन। जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लानो गोनां खोथा गैला। जोंनियाव डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय फैखासिगोन। आं मिथिगौ नोंथांमोना बांद्राय गोजोननाय मोनाखै होननानै, अब्लाबो बेखिनिखौनो गोजोननाय लाथ'दो रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि बे खौरांखौ खोनानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोराबो गासिबो गोजोनबाय जानो हागौ। UTCबो जाया, बड'लेण्डबो जाया होननानै आं दानि मोनसे भिडिअ खालामखादोंमोन। नोंथांमोना गोबाङानो डाउट जादोंमोन UTCबो जायासै, बड'लेण्डबो जायासै। दा बिटिआर जाबाय। बिटिआर माने बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। दा गोजोनथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। जोंनि बे बिटिआर आव अफिसियेल लेंगुवेज हिसाबै थागोन बड' लेंगुवेज। जोबोर गोजोनथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। बेनि मुङावनो गोजोननायजों लोगोसे खनसे जै बर' हारिनि। नोंथांमोनाबो मिथिखाबाय दिनैनि रिजाल्टआ मा जाखो। दिनैनि रिजाल्टआ जाहैबाय बिटिआर। नोंथांमोना बांद्राय आपसेट दाजा। बेबो मोनसे मोजां मोनसे जोंनि दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिना जाहैबाय जोंनि रंजानायनि दिन। गासिबो रंजा, गासिबो मोसा। नाथाय जौ एबा निसा लायालासिनो रंजानांगोन, मोसानांगोन। अब्लासो बे नोंनि गोसोनिफ्राय रंजानाय। जेब्ला नों निसा लानानै मोसागोन बे माब्लाबाबो नोंनि गोसोनि रंजानाय जानाय नङा। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना मोसादोंब्लाबो जौ लोंनानै दा मोसा। गावनि गोसोजों मोसा, मिथिबायना? जौ लोंनानै मोसानाय माने जौआसो मोसाहोनाय। बेनिखायनो गोसोजों मोसा, जौ लोङालासिनो मोसा। जै बर' हारिनि। बड'लेण्ड मोनहां-हां सोरबालाय हां-हां आय' सोरबालाय हां-हां शक्ति जाहां-हां बिरगलांहां-हां आय' बिरगलांहां-हां देग्लाय बैसागुआव शक्ति जाबा दाजा थगाय थसिब्लाबो लायथारनोसै आं हाबाब, लायथारनोसै आं हाबाब, लायथारनोसै आं। बड'लेण्ड मोनहां-हां